Soर fैबाय खोमा सोर फैदों सोर फैदों सोर फैदों सुजित बसुमतारी दासो मोजां बर' बायदि नुखायोनो सना ब्रह्म नोंसो फैदों लासिंसिंनो र' मानसिखौ नायद्रायनायदों देलायबा फैयो ना देलायाबा फैयो लंपेन्ट गानबा फैयो ना दख'ना गानबा फैयो नायदों आरो ना बिदि आरो खोथाया बेनि थाखाय सरि दै फैफिननायनि थाखाय सरि सोरनिबा बेसेन गोसा समखौ जुदि आङो लाइभ फैनानै जुदि एसे डिस्टार्ब खालामदोंबा सरि बिबाय दे नोंथांमोननियाव दिनै लाइभआव माने फार्स्ट टाइम देलायदों आरो ना ओमफ्राय माने आंनि लाइभआव रावबो फैखाया नालाय बेनिखायनो ओमफ्राय देलायनानै फैदों आरो ना ओमफ्राय जेनेबा देलायबा फैयो ना देलायाबा फैया बिदि माने एसे माने नायदों आरो ना जुदि देलायनानै जुदि आं जुदि लाइभ फैयोबा जुदि देलायनायाव जुदि गोबां मानसि फैयोबा आं सानफ्रोमबो देलायनानै फैबाय थासिगोन बे माने दिनै फार्स्ट टाइम आरो ना आंसो होनदो सना ब्रह्म फैदों आरो ना ओमफ्राय सुजित बसुमतारी दासो जा मोजां बर' बायदि नुदों होनदों नुखाबाय होनदों बर' बायदि नुखाबाय होनदों आरो ना दासो बेनिफ्राय मा लायखोनो जेबो लायाखै बास आङो दिनै नायदों आरो ना दानि बुंखाबाय आङो देलायनायाव फैयो ना फैया दख'ना गाननायाव फैयो ना लंपेन्ट गाननायाव फैयो माने जुदि दख'ना गाननायाव जुदि फैबाय थायोबा आरो ना ओमफ्राय लाइभआव आंखौ गुबुन दख'ना गाननाय नुनाय नङा बे दख'ना गांसेखौनो गाननाय नुगोन ओमफ्राय खनाखौ एसे आलादा नुगोन गोदोनानि गाननाया बेनो बे जाखागोन आरो मालाबा गाननाय नङा आरो आर'नाइया मोनब्रै दङ थेवब्लाबो गोजा दङ ओमफ्राय आर'नाइया एसे मालाबा बेलेग बेलेग जागोन खिन्थु दख'नाया बेल'ल' जागोन माने होनोबा आङो दख'ना लाबोखायाखै माने लांलाय लाबोलाय गोबां खस्थ' जायोना दख'नाया माने बेगाबो मा होनो जायगा बुरजा लायो नालाय ओमफ्राय आं माने बिसोर अफिसारफोरा माने जेराव थाङो बेवहायनो आं थांनांगोन मानो होनबा आं सासे गार्डसो नालाय बेनिखायनो माने आरो बिसोरो दख'ना गाननो होआ ना बेनिखायनो आङो बिदि आरोना जेनेबा मानसिफ्रानो मानो दख'ना गाना सोरनि आयेन मानो दख'ना गाननो होआ माने जेनेबा सासे हिन्जावसाया जुदि डिफेन्सआव साख्रि मावोबा डिफेन्सनि खामानि मावोबा बेथ' दख'ना गाननानै डिउटि खालामो ना थिग सेम टु सेम जोंनियाबो जेनेबा प्राइभेट बा बिदि जायो आरोना बेनिखायनो आं लंपेन्ट गाननानै अरायसम थाखायो नालाय ओमफ्राय लंपेन्ट गाननायजोंनो फैयोमोन मानो होनबा दख'ना गाननांगौ खना गाननांगौ देलायनांगौ एसे टाइमा बारा लाखायो माने भिडिअ बानायनायाबो आंनि इमारजेन्सि जायो जेनेबा बाहेराव आंनि जेनेबा बायदेवमोना जुदि एसे साइड जाबानो आं भिडिअखौ स्रोद बानायखाबायो ओमफ्राय बिसोरनि सिगाङाव एसे बोरैबा मोनो आरोना जेनेबा बिसोरथ' जोंनि हाइ लेभेलनि मानसि नालाय ओंखायनो एसे सनमान खालामनांगौआ आंनि गोनांथि नालाय ओंखाय बिदि आरो सनाया दानबाय गान नायना बावदो नोंखौ आंखौ नायना बावदो दिनै लाइभ खालामबाय थाथारलै लाइभ खालामबाय थाथारलै आं दिनै थाखाबायानो थागोन मानो होनबा खरा एसे दुंदों एसे गुसु खालामदों लाइभआव थानानै दासो जादों दा फुंजा दासो जादों गाननाय नायना बावदो नोंखौ गान नायना बावदों दसे दसे बावखायो बड'लेण्डखौ सबबो आब' सना होनबाय फुंजाया आब'सो होनबावबाय मालाय आब' होनामोन आंखो होनलाय मावजिसो होनदोंमोनलाय फुंजा नाजा मा एसे गोबाव बुंखो बुंला दे बुंला फुंजा आगै नोंना इयार्स बेसे जाखो सनाया सोंहरदों आरोना मोजांखौ 18आव हाबबाय फुंजाया दासो 18 बोसोर जादोंनो आंनि बेसेबा उन्दैखा आरोना होनदों ओमफ्राय मा होनबायनो हनै खोमाया खना गाननो हाया आंखौ सुरु जाबायनो माननाय ओमफ्राय गाराय जाखाबाय आरो 1 घन्टासो गानबानो बिदि आरो आं गावखौनो बेसेबा लाजिनाय मोनो आं जेसांखि दासो बुंबाय आं लाइभआव दख'ना गानना फैमानसै नामा फैबायानो नै माने जि खामानिखौ
खामानिखौ मावगोन होनो मावखागोन आरोना ओमफ्राय जि खामानिखौ आं मोजां मोना बेखौ आं मालाबाबो मोजां मोनखाया बेबायदिनो दासो बुंबाय आं लाइभआव लंपेन्ट गानना फैदोंमोन ओमफ्राय दख'ना गानना फैनोसै नामा देलायनो फैनोसै नामा लोगो लोगो देलायब्रबबाय दुगैखानायखा नालाय माने खना गानबाय आरोना ओमफ्राय लिपस्टिक लायाखैमोन नालाय लिपस्टिक लाबाय गोदोनानै गानबाय दख'ना गानबाय बास बेनो जाबाय आरो ना देलायनाय ओमफ्राय बाखि बे बेलेग जेबो मेकआप सेकआप आंनियाव बेफोर माने बेबहार गैया आरोना आदब गैया नोंना बेसे जाखो आइजो आहै आं लाजियो 27 जाबाय सना ब्रह्म 27 जाबाय आं फुंजा नार्जारि गावहा आंखौ वाट्सएप प्रफाइलाव नुखायो नों आइजो बहा नुखो आंलाय वाट्सएप प्रफाइलावलाय नाम्बार दंना है आं मिथिला आं वाट्सएप नाम्बार गोबां दङ ओमफ्राय जेनेबा वाट्सएप गेलेनाय जाखायाना इम्परटेन्टबासो वाट्सएपखौ आं सालायो बेनिखायनो फात्ता मोना दै बेनि थाखायनो सरि फुंजा बसुमतारि ना नार्जारि बिदि आरो लाजिनाय मोनदों आं दासो लोगो लोगो फैनानै आरो फैफिनबाय जि मिनिफ्लांबायलै गावखौनो गाव मिनि देलायबाय थाबाय आरोना मा आं गिजामारबाय नामा मानसियालाय होननानै लाइफआवनो खेबनै फै सानसेयाव होननानै फैलायबाय केबोद फैलायबाय मोद्लिद्लिनो साइस गैया बाइस गैया ओरैनोलाय गोसोम दावखाखानो हामामोन ना दे फैनायनि थाखाय नोंथांमोननि जुदि समखौ आं लस खालामदोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय दे गासिबो माथो नाम्बारा ग्रुपावबो दं पार्सनेलबो दं आंनाव बेनोथ' जेनेबा सासे सोरमोन ग्रुपनिफ्राय ओंखारफिननाया सोरमोन माबा मोनैनि ओंखारनाया सापर्ट मोनैनि ओंखारनाया बिदिनो आं बुंदों गायजे फांसे दंफांखौ थाइजौ जेनेबा हमनानै लाबा एगजामपोल थाइजौ बिफांखौ जों गायजेननाय लोगो लोगोनो फिथाइ मोना नङा होमबा थिग बेबायदिनो वाट्सएप खुलिनाया ग्रुप खुलिनायाबो बारा गोबाव जायाखै बेखौ आंसो खुलिदों आरो रावबो एड खालामदेरा नाम्बारखौ आं खालामबासो खालामबाय आरो रावबो खालामा आंनियाव सोआबानो जेबो खालामा बिसोरो आं आरो जायखौ ग्रुप एडमिट खालामदों बेसोरबो सोनो हायो जे गावनि लोगोखौ खिन्थु माबा आंखौल' नायबाय थायो आरोना बिसोरबो आंनो खुलिदों नालाय बेनिफ्राय सोरबा सासेया ओंखारदों आरोना सापर्ट मोनैनि सापर्टखौ जेनेबा खानसेनि सिनाया बेयाव बुंहरलायनांगौ आरोना जेनेबा आंखौबो बिदि बिदि सापर्ट खालाम बिदि सोर एड खालामदों बेखौथ' आं खिन्थाखायो नालाय आंनो खालामदों होनना ओमफ्राय बिदि सिनायलायबा हथादै माबाया आरोना जेनेबा सासे सिनायजों माबायदि जेनेबा लोगो जायो रावबोथ' लोगो जालायना थिग बेबायदिनो बिदि जायो आरोना वाट्सएपआवबो फैनाय लोगो लोगोनो अबाव सापर्ट मोनो नङा होमबा एसेबाबोथ' साननै सानथामखौ नेनो हागोन ना साननै सानथामखौबो जुदि नेनो हायाबा आरो मा बुंबावनो आरोना सना ब्रह्म नोंना दानो 27 जायाखै आयु जायाखैनो दा एसामिस हरगोन होमबानो नुगोन नों आंखौ थेंक इउ हरनो हायो दाबो जेबो नङा नोंलाय दाबो राव फैयाखै नुद' फुंजा आंनो फैखायाथ' रावबो गासिबो फैजोबदों ना लाइभआव ओमफ्राय आं लेट जायोना ओमफ्राय आं आरो सानफ्रोमबो होआना बेनिखायनो आन्दायो मानसिफोरा ओमफ्राय जायनियाव थांगोन जायनियाव जों गोदान गोदान लोगो मोनोना बेजों इन्टारेस्ट जायो आरो गोदान लोगोनियाव जेनेबा गोदान माने सापर्टार नांगौ होननानै जों थाङोबाथ' माने गावनि सापर्ट मोननो थाखायनो थांदों नङा होमबा बेखौ जोङो बादा होनानै जेबो लाब मोना नङा होमबा आरो बादा होनो मोना नङा होमबा जों गावजों गाव सापर्ट होलायखानांगोन ना बिदि आरो साबा फैबायना साबा फैबाय फुंजा जोहोलाव साबा फैबाय आं खालामबाय थेंक इउ केबड' 6 जन जाबाय आंनि बाथ्रा बुंनाया माने आं गावनो हमदां हाखायो आरोना ओमफ्राय गावनो हमदां हानानै आंनि रावखौ दा गुरै खालामनो होनबाबो आं हाला मानो होनबा आं उन्दै जोनोमनिफ्रायनो माने जेनेबा राव रायज्लायनो रोंबोनायनिफ्रायनो आंनि रावा माने आंखौ गोदै बुंनो सोलोङाखैमोन खोमा ओमफ्राय माने दिनैसिम गोदै जायाखै आरोना जोंनि आब' गिदिरनाबो आं बायदिनो राखाव राखाव बुङो आरोना जेनेबा थोंबा थोंबाथों बिदि आरोना बेनिफ्राय आब' गेजेरा बिराद मिलौदो बाथ्रा बुङो आरोना ओमफ्राय जेनेबा गाबनोबो गोरलै आरोना मानसिया बिदि आरोना आब' गेजेरा बिदि आरो
ओमफ्राय आब' गेजेरखौ सबबो बाख्नायो आरोना जेनेबा इमान माने बाथ्राफोरखौ खाब्राङै बुङा माने बिराद माने मिलौदो बुङो नालाय ओमफ्राय मानसियाबो नर्मेल माने एसे बुंबानो गाबो बिदि आरोना आब'आ ओमफ्राय साहस गोराया आं सबनिसायबो दुइसिन जानानै दङ ओमफ्राय आंनो बांसिन होननानै गासैबो मिथियो आरो बुङोबो आरोना बिदि आरो मबाइला बेसे दामि खेबसे लासो फिदोंना देखायलायनाय 6000नि इनिफ्राय मा होनो 2019आव बायदोंमोन आङो फार्स्ट प्रथम मा होनो टेक्न' दाम खमि ओमफ्राय सालायनो बिराद मोजां ओमफ्राय बेटारिया माबा जाबाय गैला फिउस थांबाय बेटारिया मा होनो 100% थाबाबो हारसिंनो अफ जायो फात्ता मोना आरोना बेसे जिरबावनो बिसोरबो 2019आव बायनाय आरो 6000नि आरो थोंबा थों बाथोनसो होनो थोंबा थों बाथोन होनो आरो बाथोन होना आरोना अके खोन्थानायनि थाय सजित बसुमतारी आं खोन्थाखायो डाइरेक्ट आं दामिकनि मबाइल लाया मानो होनबा आंनियाव रां गैया बे आरोना बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटआलाय जिर' होननायानो जासिगोन ना ओइ आइजो कमेन्ट फराया गावहा आंनि फरायदोथ' सना जिउ नोंना दानो 27 जायाखै बेखौ फरायबाय बेनिफ्राय बिनि उनाव फैदों केबड' बिनि उनाव फैदों सुजित बसुमतारी बिनि उनाव फैदों फुंजा बिनि उनाव फैदों सुजित बसुमतारी बिनि उनाव फैदों सना ब्रह्म ओइ आइजो कमेन्ट फराया गावहा आंनि फरायथ' ओनिफ्राय एसामिस हरनाय आं फैयाखै मा गोलाव लिरबा फैया र' खनाखौ बख'नो रां मानसोदो माबा हाबा जानो थांनायसो मारमोन आङो खना गानबाथाय बिदि आरो बिदि बेसेनो मिथिगौ माबानो गुवाहाटि कम्पानिया मालाय रं खारानो दखानि आन्दा आरोना बर' दखानिमोन ओमफ्राय माबा लादो बेयावहाय ओइथि लादो आरोना ओमफ्राय गाननोबो मोजांथार आरोना खनाया दुर्गा फुजायाव बायनायमोन आरो ओमफ्राय गोदोनानिया माबायाव गाननाय मा होनो रुनु नार्जारि हाय आइजो मा खबर खबरा आंनिया दिनै एसे मोजां मानो होनबा दिनै सारनाब्लानि बार्थडे बेनिखायनो एसे आं गोसोखौ मोजां खालामदों बिदि आरो मेसेजबो फैया सिङाव हाबना नायबासो नुयो हराखैथ' आं डाटा अन खालामाखै बेयावहाय दानो सुइस अफ जागोन डाटा अन खालामबा बेनिफ्राय रुनु नार्जारि नोंना खबरा बोरै ना सना सनाया आंजों बांजानो लुगैलाय फैलायबाय नो खाथियाव माबा खालामखायो बिमा थाबासो आंखौ नाङा बिमा गैयाबा आंखौ दलद दोना নয় বেবি মোক ভালকে থাকিবলৈ নিদিয়ে ন मा नामलै दगिना इभि मालायनो EVEE एभि रलै आङो माबा जानि ओंखाम उखैदों ओंखाम जायाना आं सानाव
नाखाबै होतु नाखाय इबे मानो होतु नाखाय नाखा जुदि तक मारिमय लफिया जाला लफिया जायाबाबो बिबो जायो स्माइल खालामनो रोङा सिट डाउन होनबा जिराय रोंगो हेन्डसेक होनबा हेन्डसेक होनो रोंगो ओमफ्राय रल अभार होनबाथाय ओरै उल्टायनानै गिदिङो ओमफ्राय एख' रोङा ओमफ्राय दे दल' थानो थिनबा दल' थायो बिदि आरो ओमफ्राय लिंहरबा काम होनबाथाय फैनो रोंबाय बिदि आरो इंलिससो बुजि मोनखायोना आंहा सम गैला अफिसारखौ लायनांगौ अ नोंना खामानिया बिदिसो नामा ओमफ्राय मानसिफोरा आर्जेन्ट दङ तुमिতো नाखाय ओइ लुबिया साला लुब कर जागे ओमफ्राय मा होनो कमेन्टखौ रावबो हरा नायखोमायोसो ओमफ्राय सासे दङ इयाव सनेस्वर होननाय बेबो नायखोमादों खोमा दाखालिबो नायखोमादोंसोनो उनाव कल खालामना बुंहरदो जे बालाय बोलायदों ओरै होननानै आंहा खर' गाज्रिदों लाइभ टुगेदार फैनायाव आरोना मालाय फुंजा देलै दे सोर फैबावो एबार हाय सना ब्रह्म आं ब्रह्म नङा अ सरि आंखौ होनदो होननानै आंहा जि देदगि जालायदो सनासो बुंहरदो जोंहा केबुदा बुंहरदो सनाखौ माथो हर सना ओमफ्राय सनानि लाइफआव थांनानै दहाय मा होनो आङो थांसैदि होननाबो आङो बुंनोनो मोना दसेनो खामानियाव लिंहरब्रबनो हायोना ओमफ्राय बिदि जायो आरोना ओंखायनो आंखौबो मानसिफोरा सापर्टारफोरा आंखौ एसे दुखु मोनो आरोना कि थांजोब्बाय आंबो उन्दुनोसै र' थांजोब्बा मा जाखो जा गोथावनो केबोरो खुगा सानाय मा बुस्थु बेयो अरग्लेबाय थाबा खुगा सायो माने मा बुस्थु दे खोन्थानो हायोबा सौराय जादों आं सौराय मा होनो मा होनोमोनथाय खुगा साजोबो ओरै
माबाया हावखा नामा होननानै बे साजोब आरो बेखौ जाबाय थाबा जोंनिथिं आखाइ होननानै बुङो ओमफ्राय बर'फोरा सौराय होनना बुङो आरोना आंबो बर' खिन्थु सानजारि आरोना बोरैबा बोरैबा थांदेरो आरोना माबा आखाइ माबा आखाइ जायो मासो बे सौराय आखाइ माने आखाइ होननाय जासिगोन তো কি হয়েছে রোবা লাগে ইউ নিজে ফালকে না থাকে ইমান ভয় করে হই হই কোথায় দুটো কোথায় কি কি হয়েছে ইমান ভয় খাইছে যে বোকা নুলুম আজি বড় ড্রেস পেয়েছি মই बाजानांगोन बानांगौ एसे थाब मने मन थाब नङाबा मारि मोन बेखौनो बेखौनो आंखौ खावसेनाय बेखौ खावसेनाय न खर'गारि हेल' बड'लेण्ड आइजो ना बर'लेण्ड आइजो होनदो बड'लेण्ड आइजो मा खबरा दिनै मोजां दिनै नाब्ला सारनि बार्थडे बेनिखायनो खबरा मोजां दिनै आंनि खबरा मोजां नोंसोरना मा जायगामोन हो आं बावबाय केबड' आंना जोनोम जायगाया बाक्सा ओमफ्राय आङो बाक्सायाव थाया आरोना माबायाव थायो गवालपारायाव थायो ओमफ्राय कार्बि आंलंआव थायो ओमफ्राय मार्चआव कार्बि आंलंआव थांफिनगोन ओमफ्राय मार्चआव थांनानै आं एप्रिलावनो थांगोन ओमफ्राय एप्रिल न'आव थांनानै बाक्सायाव थांगोन ओमफ्राय माने बाक्सायाव थांबाबो माने बाक्सा एरियायाव थाखायो नालाय बिनो थालाय ओमफ्राय बाक्सानिफ्राय आरो नेक्स्ट बेवहाय फैफिनगोन आरो गवालपारा फैफिनगोन बिदि आंनि खामानिया गवालपारा टु कार्बि आंलं नंगौ नामा आदा खर'गाज्रि औ नंगौथ' आरो दिनै जोंहा रन्जन सारनि बार्थडे नालाय ओंखायनो मोजां गावहा जाना आंखौसो सोंबाय आरो सानजारि भाषाखौ मिनियोना केबड' आखाइ होनबा मिन्जाना ओंखायनो सौराय नंदां सौरायखौबाबो अबेबा गामियाव मिथिया उदालगुरिनि मोननैसो दखर गामियाव मिथिया सौराय होनबाथाय आखाइ होनबासो मिथियो ओमफ्राय जोंनि गामियावबो सौराय होनबाथाय बारा सौराय होनबा मिथिगौ खिन्थु सौरायखौ भाषाखौ रावखौ इउज खालामा आखाइ होननानै बुङो आरोना मा ओंख्रि जाखो आदा आं ओंखाम जायाखै थालिर जादों ओमफ्राय बिलाथि बैग्रि जादों ओमफ्राय गाइखेर एसे दङ गाइखेरखौ दा लोंगोन र' ओमफ्राय अमा लायनो सरि बयलार फ्राय जादों ओमफ्राय बुथा ना मा होनो आलु फ्राय बिदि जादों ओंखाम जायाखै बेखिनिखौनो जाथारदों मा सौराय बेलाय मा जादोंब्रा सौराय मा सौराय बेलायनो माबा अबेबा जायगायाव सौरायनाय खालामदों जोंनियाव आखाइ होनना बुङो आरो जेनेबा माबालै आदा बे रुनाय माइरङा दखानाव मोनो दे रुनाय माइरंखौ लाबोनानै सोमनानै एवनानै जादों बेखौनो होनो सौराय ओमफ्राय मिन्टु बसुमतारी हाय आब' हेल' आगै थेंक इउ फैनायनि थाखाय दिनैसो फार्स्ट फैदोंना ओमफ्राय सौराय जादोंनो जोंखौ गारना हारसिं जाखायो औ बड'लेण्ड हाइजोआ अरायबो हारसिं जेब्ला थैगोन बिबो हारसिं आरोना जेब्ला आं इउटुबनि फैसा मोननाय जायोना अब्लानो आं लोगो हमबाय थागोन आरोना माबाफोरखौ लोगोफोरखौ बिदि आरोना ओंखाम जायाखै गावस्रा ओंखाम जादों बड'लेण्डआ ओंखाम जायाखै माइब्रा ना मा होनो माइब्रा नङा दा रुनाय माइरं माइरंनि नामखौ माबा होनोमोनलै बावबाय आङो आदा हराव बावबाय
केबड' कार्बि आंलं मा जायगायाव थांगोन थाखादोंमोन बेनिफ्रायनो बेवहाय दोनहरफिनदों गवालपारायाव ओमफ्राय गवालपारायावथ' 3 बोसोरनि थाखाय माबादोंमोन ओमफ्राय आंथ' 3 बोसोर मानो थायाना ओमफ्राय काटमान्डुआव थांफिनगोन आरोना दानिसो फन खालामफिनदों अफिसारा मार्चआव फैनांगोन जोंना माने मार्चआव सिक्किमाव थांनो गोनां दंमोन ओमफ्राय सिक्किमाव आंथ' थांनो बादों बिसोरनो थांफाफ्लांगोन आरो ओमफ्राय सिक्किमाव जुदि थाङाबा कार्बि आंलंआव थांनांगोन आरो बड' मिक्स 1K आब' सैमाखौ देखायलाय आब' सना देखायनि र' हेलौ जिउ कबिता दैमारि हाय जिउ गारि सासे गथ' लांसै गोलाव ना मा मिथिया जायखिजाया गारिनि मा होनो सोदोबखौल' खोनाबाय थायो आरोना बोरैबा सलायनो थांखायो आरोना जेनेबा सलायनायनि हुदायानो बेलेगखा मानसिखौ नुफेराखै आरो ओमफ्राय बे सलायनो थांबाथाय गियो गिनानै आंजों बामजानो ओरै खालामथारदो आरोना बामना दलद थाबाय जानाय आरो उन्दुनाय एख' खामानि रोङा रिउ दिदि आंनिया खबरा कबिता एसे मोजाङानो दे दिनै नाब्ला सारनि बार्थडे नालाय ओंखायनो खबरा मोजां ओमफ्राय मा होनो आदा इनबक्स मा जाबाय थायो नोंलायनो है आं जेखौबो जायो ओंखाम जायाखै नालाय ओंखामा उदैयाव उखैबाय थादों ओमफ्राय माबा माबि जाबाय थायो सानाव ओंखाम जानो दोनथ'दों आङो ओंखाम जाबाय थाबा बिराद उन्दुनो ओंखारोना ओंखायनो ओंखाम जानो गारथ'दों आरो ना ओमफ्राय हराव जायो आरो उन्दुलाखायो ओमफ्राय गार' बुरिया जानानैनो रायज्लायनो रोंलायबावला माथो आं गार'सो जाहैबाय आयौ दख'ना गाननायखौ नुवाखै आरो नोंनि दख'ना गाननायखौ नुवाखै आरो दख'ना गानदोंसो आं दिनै आरामसे दिनै फार्स्ट टाइम देलायनानै खना गानदों ओमफ्राय खोमाया मानसि खना गानबानो ओमफ्राय गाराय जायो बेनिखायनो आङो मा होनो खनाखौ बख'फिनबाय गाननांगौबा गानफिनगोन आङो बड'मिक्स 1K मा ओंख्रि जाया ओंखाम जायाखै आङो ओंख्रिबो सङाखै ओंख्रियाथ' दालिखा खदाय मिथिखानाय खोथाखा आंनि ओंख्रिखौ सोङाबाबो जायो बड'लेण्ड नार्जिनि ओंख्रिया दालि हर सान फुं जिखियानो जाया मानो दालि ओंख्रि होनबा माने दालि ओमफ्राय बेलेग गैया सब्जिया बेलेग बेलेग थायो आरोना ओंखायनो सब्जि जानानै ओंखाम सङाखै आङो ओमफ्राय दा दसेना गाइखेर लोंसै थानोसै बिदि आरो गार' दख'ना बायदिसो नुदोंलां आंनो गार' नङा दख'नासो मेचिनजों दानाय नालाय आरो बिखौ बामबाथाय खोमोना बाजोबो आंनियाव खर' गाज्रि आदाया बुंहरदों ओइ इनबक्स सार होननानै इनबक्स सार होनना बुंहरदों आरोना हेलौ नोंनि इनबक्सार हेलौ नोंनि इनबक्सार होनना बुंहरदों आरोना इनबक्स आदाया माथोरा मायो खर' गाज्रि आदाखौ लोगो हमनाया नमस्कार नांगौबा आङो मा होनो जेब्ला आङो बिसानिफ्राय आङो जेनेबा उदां जासिगोन नालाय उदां जागोन माने फैगोन सेप्तेम्बराव उदां जागोन आं बिसानिफ्राय जागोन माने आंसो जागोन दै बिसोरथ' खालामखाया आंखौ एनि टाइम नांखागौ आरोना बिसोरनो जेनेबा मानसिफोरजों रायलायनायफोरखौ मोजां मोनो ओमफ्राय अफिसारफोर फैबाय थायोना बिसोरनोथ' सा अलरेडि जिरायनाय साहा होखानांगौ बेनिखायनो माने आं थैजासिमहालागै आंखौ नांगौ होनना बुंदों ओमफ्राय आंहाबोथ' न'खर दङ आंहाबोथ' गासैबो दङ नङा होनबा संसार जानाय खोथा दङ बेफोर माने
एभ्रिथिं खोथा दङ आंनि पार्सनेलि बिसोर बुंनायालाय मा जानो नङा होमबा आरो गुबुन जोंनि बर' मानसिबा बेलेग खोथा गुबुन हारसि नालाय हाय सेप्तेम्बराव जुदि आङो बिसानिफ्राय जुदि डाइभर्स खालामोबा आरोना मा होनो निजोम अफिसियेल बेनिफ्राय आदा राजु बेनिफ्राय मा होनो नोंथांनि नामामोन केबद' अके जायो टाउनावसो थायोना दिपु टाउनाव सार खर' हाय नुदों इनबक्सा ओमफ्राय खना ना सना मा खना ना सना ओमफ्राय मा खालामदों नोंनि इनबक्सार होनना बुंदों आरोना आदा खर' गाज्रिया ओमफ्राय हेपि बार्थडे टु डियार नाब्ला सारनि जोनोम सान डियार नाब्ला सार जिउ गोलाव जाथों डियार नाब्ला सार लं लिभ डियार नाब्ला सारनि जै बर' हारिनि कबिता आङो इउटुबारबो खालामजानो लुगैदोंमोन दिनैनि थाखाय भिडिअ नाथाय आङो बुंदियासै आरोना बेफोर बाथ्राखौ बुंनांगौमोन आरोना दा बुंबाय आरोना लोगो हमलाय थाबैनो सानैबो इसिबा इनबक्सा नोंखौसो लोगो हमग्रोगोन आङो बैसागुआव थांनानै अमा बेदर सेरसे फ्रि हरनांगोन इनबक्सा दा बागानपारानिफ्राय आंनि दख'ना आंनि गाननाय जोमनाय बेलेग जायगानि बायखाया अनलि बागानपारा बाजारनिसो आं पसन्द जाखायो आंनि गस्लायाबो बागानपारानि खनायाबो बागानपारा दुर्गा फुजानि ओमफ्राय बे खांख्रायासो गुवाहाटीनि ओमफ्राय गोदोनानि मालाया पाठसालानि ओमफ्राय दख'नायाबो माबानि बागानपारानि ओमफ्राय खर' गाज्रिया दे हा लागावहरबाय आरोना ओमफ्राय खर' सार आं दं ओरैनो थायो नामा सोरबा ओइबा बागानपारानि बाथौ मन्दिरा फिल्डआ बेवहाय खारनो थां खर' गाज्रिया दा होमबाना बडि ओंखारबावगोन खोमालाय ओमफ्राय खन्थाइ दैमारि मा खबर सना खन्थाइ दैमारि मा खबर होनोलाय कबिताखौ होनो खोमा मायबा आदा खर' गाज्रिया ओमफ्राय जै बर' हारिनि जै कबिता ओमफ्राय मोजां कबिताखौनो खन्थाइ होनो आरोना दालि आलि बबेनि जायो दालि आलि बबेनि जायो बुजियाखै आं दालि आलि बबेनि जायो सारियालि BPF के मा सारियालि सानजाहा हाखारबायसो माथाखौनो बायसो ओइ दिनै आं उन्दुखौ उन्दुवाखै होनबाय आदा खर'आ इनबक्सखौ बेनिफ्राय निजोम अफिसियेल एन्जर दासो नोंनि खोथा रायखांदोंमोन लोगो फैबाय जिउ गोलाव निजोमनि जिउ गोलावनि जै होनसिन आरो बा आंनि कन्टेन्ट फरायाना आंनि कमेन्ट फरायाना होनदोंना मानो फरायाखै निजोम दासो फैदों माथो नोंलाय एन्जरा बस्थासे जावना जाहोनांगोन आं थांबा बेनिफ्राय कबिता दैमारि आंनोबो गांसे बायना हरलाय जिउ आंहा 500नि बारा दख'ना 500 दामिनि दख'ना मा होनो 500 ओइ दुस्थु जाला 500 दामिनि दख'नानि अनगायै दाम गोसानि दख'ना गानफेरा आङो फैसायानो गैयाबा ओमफ्राय मादै हरनो कबिता नोंनियाथ' दख'नाया दाबो प्रफाइलनिया मथा मथि 2000 लाखादो मिथिबाय 2000नि सायावसो खाखा कमानो 2000खा आंनि आन्दाजाव आरोना 2000नि बारा लाखादो कबिता नोंनि दा
प्रफाइलनि गाननाया यासो आंनियाव पास्स' दामि दख'नाखौनो बियो खर' गाज्रि आं मोनसे शर्ट फिल्म लिरदों मोनलै माथो फिल्म बानायग्रा रावबो मोना आदा बानायगोन दै आं डाइरेक्टर जागोन दे गासैबो बागानपारानिब्ला दालि मैगङा बबेनि जायो दालि मैगङा गासैबो बागानपारानि दालि मैगङा जाहैबाय अल इण्डियानि जेब्ला हारसानि न'आव थागोन अब्लानो दालि मैगंखौ मोनजोबखागोन जेब्ला बर' न'आव थागोन गेजेर गेजेर दालि मैगं मोनजागोन आलासि फैबा दालि मैगं मोनजागोन गेजेर गेजेर खारै मैगं मोनजागोन आरोना खारै मैगं मोनजाबा गोसोआ नाङा बेसे दुखु मोनो मोनजागोन बेसेबा गोबाव जाबाय खारै मैगं लाना फैनो रोङाखै आंबो मिनिखौ मोनबाय थादो दैयो सिरि सिरि आदाया अबेबा खनायाव जिरायनानै मिनि मिनि कमेन्ट लिरगासिनो दा आं मिथिखायो नुनाय बायदि मोनबाय थादों आं दा माबाखौ इनबक्स आदाखौ बागानपारायाव खाथियाव दं मोनबाय थादो दै इनबक्स आदाखौ दा मासे जानो हादों मासे जानो हादों खुगाया सानो जोब्बाय गैला मा होनो जेनेबा हारसिं जाबाना दाबोथ' हारसिं जाखादों माने हारसिं जेबो रायलायलासिनो माने जाबाय थाबाना नों जाबाय हारसिं बिदिनो जिरायनानै जाबाय थाबा गोसोआ बे जानायावल' थायो अब्लाना आंनि खुगाया बिराद सादों होननानै आं साननानै लानो हागौमोन उदैया बुंबाय होननानै आं सानना माने साननाया फैगौमोन आरो गोसोआव माने जेनेबा खुगाया साबाय होननानै माने जाग्रायावल' गोसोआ दं नालाय ओमफ्राय सानायाबो माने फैखागोन आरो दा दिनै आं हारसिं जादों नंगौ बेबो सैथो ओरैफ्राय नोंथांमोनजों जा रायज्लायबाय थादों नालाय ओमफ्राय गारमाजों माबायदि मेसिन बायदि फट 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 हाबलांबाय थादों माने पाता मोनाखै आरोना रायज्लायनाय जादोंना जेनेबा आंनि जानाया माने जानायाव गोसोआ गैया नालाय जेनेबा आंनि गोसोआ दा लाइफआव दं ओमफ्राय जादों खुगाया नङा होमबा बेनिखायनो आंनि जानाया माने जानायाव गैया आरोना गोसोआ बेनिखायनो पात्ता मोनाखै आरो बिदि जायो आरो आं दं सार हर स्क्रिप्टआ जोंनिया बागानपारानि जा ओमफ्राय आंखौ मा लागोन आदा इनबक्सआ आंखौ मा पाट लागोन दाखु लानो ना एक्ट्रिस लानो ना बिमा पाट लानो ना बेबारि टाइप लानो खर' गाज्रि होद नोंखौ डाइरेक्टर दोनजानाय नङालै मानो आंलाय मानो दोनजाया बा आंखौ सैमारा बिसोरो माने खर' गाज्रि जागोन आयु इनबक्ससो जागोन होनबालाय आदा इनबक्स आंखौ लाखानांगोन दे हले आं माबा गाबगोन अके राइट दोनबाय माखौ राइट दोनखो कबिताया जेनेबा आङो जानानै बखिनानै बावगारदो दै दल' थालै गथ' बाय बाय सन आं थांथ'नोसै दे सना थां आंखौ साइज नुवा बेनिखायनो आंनि लाइफआवबो रावबो फैया आंनि रावाबो खाब्रां बेनिखायनो आंखौ डाइरेक्टर खालामा खर' गाज्रिया इनबक्स जाबा आं लानो फिल्म बानायनो लुगैसोदोंथ' कबिताखौ एक्ट्रेस खालामसै नामा सार इनबक्स आंनि साननाया जामारो आं गोसोआव सानखाथार कबिताखौ बिखागोन होननानै कबिताया मानो होनबा ओरैबायदि स्टाइल ना ओरैबायदि साइज ना माने मा बुंनो आरो कबिताया ओरैबायदि साइजखा आरो कमेन्टफोरखौ फरायदों आदा खर' गाज्रि खिन्थु आं आदा खर' गाज्रिखौ दिनै दुखु मोनबाय आंखौ डाइरेक्टरबो लायानो जेबो लायानो
आंखौ रुवाथि लादो ओमफ्राय कबिताया ओरैनो बुंहरफ्लाबाय आरोना दा आंखौ रुवाथि लादो होननानै मानो होनबा बिखौ जायबो फसायखायो आरो जायबो बुंहरखायो कबिता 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 ओंखायनो बेसेबा समायनाखा आरो मानसिया मुर्ति बायदिखा बेफोरबायदि आं थैना उजिबा जाथोंसै दा नाङा दे खासेया मिनिहरबाय आंहा केबर्डजों थांनो रावबो लायाबा ना केबर्डआव मासि गरम अखादो आं माबा थांसै 1 मिनिट थांजोब्बाय खोमा लोगोफोरा मेंजोब्बाय आं राननाय जियानो सिजोब्बाय लस आजि इबि moi chả năng cũng có suy cái giải cái này dạ dạ con người lấy ai đâu vậy được sao á cả đi tên chụp bao của nó thằng gì bên nào à ayo जायो देलाय बाबोन र' सोरखौनखौ र' आं कमेन्ट नायदों नोंखौ रायखसि पार्ट दंना आंखौ रायखसि पार्टआव लानोसै जेनेबा बिदि आरो इनबक्सआ मा सिदार र' कबिताया एसे देलायबाव नांगोन कबिता देलायबावनांगोन न कबिता ओमफ्राय महा गोमाखो जिलाय थांदोंमोन ओमफ्राय राननाय जियानो सिजोबफिनबाय काम गैया बिल्डिं सायाव थानाया बिराद लकसन जायो अखा हानायबो पात्ता मोना आंसो मेंहोजोब्बाय देलायबाबो जायो होनदो कबिताखौ हा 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 मिनिबाय लागा आखाइ खब्बावलायबाय आं लासिनोसै मिथिबायलै औ सार
एक्ट्रिस रेडि जाखाबायना एड्रेसा कबिता ओमफ्राय आं रायखसि दाखुआ सोर जागोन जायो फैदो होनबाय आंखौ जायो होनदों नामा केबोद' दानफिनदो माखोबा र' दे आं थांथ'नोसो गथ'फोरखौ टेनसन लादों र' आं थांथ'नोसो गथ'फोरखौ गथ'फोरखौ टेनसन लादोनो टिउसन लादो आरोना दे कबिता दे के बड'आ एक्टर जानो हागोन ना हाया के बड'खौ सोंहरदो आंनि इनबक्सा एक्टर जानो हागोन ना होननानै जानो हायो के बड'आ ओमफ्राय बाय जि गाज्रि दामोन मोना दे कबिता जायो के बड'खौनो लाजागोनदां के बड'आ एक्टर जाहैबाय ओमफ्राय कबिता के बड' आरो कबिता आरोना ओमफ्राय लाइफनि मालिकआनो गैला जों मा खालामबावनो रायदावग्रा गैला रायदावग्रा दङ आं जिसो लायनो थांदोंमोन दे जिया सिजोब्बाय खारै खारै थांदों खारै खारै फैदों नोंसोरनि थाखायनो आरोना ओमफ्राय मेंजोब्बाय उखैफिनबाय आरोना दा मायबा मोनसे जालायनोसै आरोना ओमफ्राय आं फाग्लि जानायाव थागोनहाय आं एक्ट्रिस जाया आयु कबिताया फाग्लि जानायाव समायखाया बै कबितानि साइडआव थानायालाय बियो कबितानि गोसोनायखौ सेख'नो नागिरगोन आरो जेनेबा कबिता हाय करुणा नार्जारि हाय सना होनदों हेलौ डार्लिं होनसिगोनाल' खर' गाज्रि मिनिबायसो खर' गाज्रिया खर' गाज्रि आंबो सरि बुंफ्लांदों खर' गाज्रि बुंनायखायनो आंखौ दिनै रागा जोंदों आं खर' मोजांसो बुङोमोन ना माथो जि समायना नुथारदों दिनै नोंखौ सोरयो बिदि बुंनाया दिपेन बसुमतारी आरो आंखौ समायना नुदोंनो दिनै फार्स्ट टाइम लाइभआव देलायदों आरो ना ओमफ्राय जेनेबा देलायबा फैयो ना देलायालासिनो फैयो बेखौ आं ट्राइ खालामफैदों आरो ना जेनेबा देलायना फैयोबा सानफ्रोमबो देलाय थासिगोन बेनिफ्राय सोरबाफोर आंनि गुगोल पेआव 500 सोना हरोबा आं मेकआप बायनोसै बिदि आरोना दिपेन बिदि आरोना सोरबा आंनि गुगोल पे खालामना हरोबा आरोना 500 थाखा आं मेकआप बायनोसै ओमफ्राय सानफ्रोमबो देलाय सानफ्रोमबो फैनोसै आङो बिदि आरो आंखौसो फसायबाय आरो आंनि इनबक्स बड'लेण्ड आइजोआसो गाबबालाय बड'लेण्ड आइजोआ गाबबालाय आं गाबो आंनि गाबनायखौ रावबो नुवा आंनि अखा हानाया मालाबाबो स्राव स्राव बुङा माने जेनेबा एसे बोहैयो आरोना बेनिफ्राय एसे माने गोबां बोहैयो खिन्थु ज्रावा ज्राव बिदि आरो नङा आरोना अखानि बायदि आंनि माने अखा हानाया आरो जेनेबा ओमफ्राय गोरबोआव होसिख्राव गाबो आरोना जेनेबा खुगायाव गाबा आरो बिदि ओमफ्राय खर' गाज्रिया दा मा होनदों फिल्म स्क्रिप्टआ 5थासो दं आंनाव मोजां दे मोजां बड'लेण्ड बिउटिफुल थेंक इउ धोनस्रि सना लिरजोबखानाय बरिया दे बरिया बिदिबा बानायदो सम मोनबानो लोगो नांनानै सोरखौ लायो सोरखौ लाया सोरखौ रायख'सै सोरखौ रुवाथि सोरखौ दाखुनि सोरखौ दाखु बड'लेण्ड धोनस्रि मा गान दंमोनबा धोनस्रि दैमानि मेथाइ दंमोन र' आं बावगारबाय आंनियाबो बयाबो फैलायदो माबानि 8:30 लाइभआव सनाफोर 8:30 मोनानि 8:30 ना ओमफ्राय धोनस्रि मा ओंख्रि जानाय आं ओंखामखौनो जायाखै धोनस्रि सना खरगाजिया जा धोनस्रि फैबाय जोंहा सासेबाव एक्ट्रिसनि लोगो लानोसै बिखौ धोनस्रि नोंखौ एक्ट्रिसनि लोगो लायनो नोङो एक्ट्रिसनि गोसोथोनायखौ सेनो नाजाबानो जाबाय आरोना बिदि आरो सार होनबाय इनबक्स आदाया दासो एसे गोबावनि उनाव ओमफ्राय आदा खर' मोजां आं रुवाथिसो जायोहाय ओमफ्राय धोनस्रिया रुवाथि जानो समायथारा नोंसोर रुवाथि जानो नोंसोरखौ एक्ट्रिस आरो सेकेन्ड एक्ट्रिससो जानो समाय ओमफ्राय कबिता आं 8 बाजियावनो उन्दुयो बोरै फैनो ब्रा आं कि फै फैसा भरि kita submit si mama kali di WhatsApp tuh
माझा बिबुल गुशी इथं जायके नाही की हर फैदो डार्लिं खर' गाज्रि मालानिफ्राय डार्लिं जाखो आदायालाय बाजिसो जासिगोन खोमा आंनि इनबक्सनि बिबाजै जागोनहाय आं एक्ट्रिस जाया आंनि इनबक्सनि बिबाजैसो जायो साराय 8टायाव लाइभ जइन जानो हाया खुदियाजों थानांगौ आदा इनबक्सआ टाइम गैखाया आं मिथिखायो खुदियाजों फरायफानायाव थानांगौ जायो ना हा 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 इनबक्सआनो एक्टरखा इनबक्सआनो एक्टरखानो र' दसे 5 मिनिट अके बड' मेंलायलांबाय आं गमिफोरनो পড়িতে এ ভগবান কি হবো এটা কি হবো পড়িতু দে মামা মোক গালি দিলে তোক মারিম মই মুখখান মুখখান কং চিনিবা মই তোমাক গালি দিয়া নাই তো रागा सोंसिबाय आंखो दानो अरगोनलै बहाबा गिसि आं हले गेन्दायावसो लाखागोन पार्टखौ गेन्दा मासि गरम दे सार जायो इबि नामसुन दिसुन आं खानाय खाथुमदै गरमथार अखा हाबावगोन खोमा एसे Sabanani tayo sila mohor somaya ade modo bika kanna sende sang नोंखौ लोगो मोनजेनना नोंजों खोथा रायलायना गोसोआ जाबाय फागलि ओइ जोलै इनबक्स बुलायनायाव लानोसै धोनस्रि मा खबर दे सार जायो होनबाय आयु लाइफनि मालिकानो खारबायल' थायो जारला खानाय खानो थांदोंमोन आं खानाय हेंगारबाय थानो हाया आं खना गाननो हाया खानाय हेंगारबाय थानो हाया गोदोनायाव जेबो गाननो हाया बिदि आरो ओमफ्राय मा होनो एकदम सिम्पोल माने सिम्पोलनिसायबो सिम्पोल अधिक सिम्पोल थानो लुगैयो आङो ओमफ्राय थाखायोबो आं माने हुवा बायदिसोखा नालाय एसे ओमफ्राय दख'ना गानबासो आयौ होनलाय आयै खुलिनोबा सोर खुलिनांगोन दा केबोर्डआव खुलिलाबायलै खायसो मोनथिबाय आं गरम ना दख'ना गानबा मानसि गरम खिन्थु दख'ना हानानै माइ गायनाय अयफास दङलै आंनियाव माइ गायनाय टाइमाव जेबो मोना आरोना आयु अबेथिं नांथाखो आयदो ada inbox hai माथो रावबो जेबो कमेन्टबो लिरा ओमफ्राय आङो दानि गोजौआव थांनायावसो सिरि सिरि कमेन्ट हरलाय खोमादों आरोना बेनिफ्राय
दा आं थानायखाय हना जादों आं खारनोसै आयौ बबाव खारनो आंखौ गारनानै आं दिनैसो देलायना फैदों मिथियाबो मानसिफ्रा जथ' पथ' मोनथारो आङो लांगिगि नेट्रा नुबायना दा न'आव खारजोबसिगोन मानसिफ्रा र' गानफिननि आं गानफिनदै आदा खर' गाज्रि आंनि लाइफआव फैयाखै नों तुलुमनि आंनि गोदोनायाव गाननायखौ माबायदि नुदों आं दिल्ली गाननायखौ माबायदि नुदों तुलुमनि खोन्थालाय र' तुलुमनि फैदों गाननाय खिथिबावनोसै आं माबायदि नुदों तुलुमनि इट्रिस बायदि नुदों नुवाखै ना राखावसि बायदि नुदों फैबाय आं बाय बाय फ्रेन्ड दे दे गोसो बायदि थां गोसो बायदि फै बड'लेण्ड आइजोआ रावखौबो बादा होआ बड'लेण्ड आइजोआ सोरबा मोजां नुदों थेंक इउ होनलाय मोख्रे बायदि नुदों नामा मोख्रे बायदि नुदों नामा मोख्रे बायदि नुदों ओरैनो गोदान फैयाखै आंनियाव गोदान फैबा नांलायनाय जायो होनलाय फुरान फैदों आइ तुलुमनि आङो लाइभआव फाल्थु बाथ्रा बुंलै ओंखायनो लाइभखौ आं दानफिननो गोनां जायो हगारनो हाया नुवाखै मा मोजांसो नुदों मोजां थेवबो बुरिबायना आङो नोंनिसाय बेसे बैसोनि मानसि आं गावहा फिसाथार गथ'आ देरबा बिनानावसो नुगोन र' एक्टराबो जा फिसा साफाखा हेन्डसामखा सोलायनो दे तुलुमनि ओइ तुलुमनि सोलायनो दे आं सम मोनाखैमोन नानि तुलु सारादु दंमोन गामियाव दाखालि आदा खर' गाज्रि दाखालि आयं ना मा थैनाय होननाया ना बिनि ना नाङा दे आंसो बुरिबाय नोंसा सिख्ला नङा मा गावहा फिसाथार दासो 20 बोसोर जादों खोमा आंदि 20नि आरो थांबावबाय गोजौआव गबाय नै मालाया माबा ओरै मा होनो ओरै होनाल' दोन्दोंमोन नालाय आङो ओरै होनाल' दोन्दोंमोन आङो गफैबाय आरो बिदिनो खालामनानै हारायानो जि गिदिर नै जि लेथ्रा ओंखाय दख'ना गानबाबो समाया लंपेन्ट गानबाथ' फिउ गार'खानाय बायदिसो नोंबो 23 जाबायहाय आङो इमान खम मानो बुङो दे नोंसोरो आंखौ उन्दै बैसो नुयो नामा आदा खर' गाज्रि दे नोंथ' मुलि फानग्रा मानसिलै आं बेसे जादो दे तुलुमनिया 23 नो ओमफ्राय दहायथो सोरबा बुंदो र' माबा होननानै 27 जायाखै होननानै दे ओमफ्राय आं बेसे बोसोर जादो दे खोन्था दे इनबक्स आदा केबद' खर' गाज्रि आदा धोनस्रि दे खोन्था दे आं खै बोसोर जादो दे फैलायबाय थेंक इउ फैनायनि थाखाय आंबो 23 जाबायहाय होनदों आं बेसे बोसोर जाबाय नों 23 जाबाबो आं बेसेबा गोजौआवखा ओमफ्राय सार खौल' नागिरो लाइफआव सारखौल' नागिरो लाइफआव सोर सारखौ नागिरो आंनि इनबक्स सोर सारखौ नागिरो आंनि इनबक्सखौसो नागिरो आङो खर' गाज्रि बड'लेण्डआ 16ल'नो उल्टासो बुंहरखायो आरो बा जावखायो आंखौ खर' गाज्रियाव 16 जागोन बि ने आंखौ एसेबां जावनाङा दे तुलु आरो खर' आंखौ एसेबां जावनाङा
दे एबार सानै मानसिनो सोंनोसै आङो बिसोर आंखौ जावोना ना हास'यो मिथिला आदाइन बक्स बेनिफ्राय केबड' जोहोलाव आं बेसे बोसोर जादों दे खोन्था दे जुदि राइट खोथानो हायोबा आङो थाइसे सोना हरगोन गुगोल पे खालामनानै दे बड'लेण्ड सना मोजां खनदो दे बड'लेण्ड सना मोजां खनदो माखौ मोजां खननो माखौ मोजां खननो खोन्थालाय ओइ बड'लेण्ड आइडि दंबा सापर्ट हरदो दे नो आइडि वान आइडि अनलि वन आईडी से मैं ऊपर जा सकते या नहीं मेरे को मालूम नहीं फिर भी मेरा आगे पीछे ही होगा वन आईडी अगर वन आईडी से कौन करेगा या नहीं करेगा वो क्या है बै माइबासो थांबाय आंनि हिन्दीसो थांबाय बड'लेण्ड आइजोनिया मोनसेल' आइडिजोंनो जौगानो हायो हाया बे उननि बाथ्रा खिन्थु आङो बेलेग आइडि बानायला जेसेबां सापर्ट मोननांगौ वान आइडिजोंनो मोनखागोन आं गोसोआव फोथायनाय दङ आरो मोनाबाथ' बे आलादा खोथासै आरोना ओमफ्राय जेनेबा मोनसे आइडिजोंनो सिरिखौ गाखोलांनो नाजानोसै होनलाय नोंखौलाय जों मोजां जावखो माजों जावखोनो हाथाय 32टा गुस्थि मोननै आयौ ओमफ्राय खुगा मोनसेजों जावबाय आरोना वाच टाइमा बेसेहाय नोंना वाच टाइमानो गाहायावसो थांगासिनो र' थागौ मा र' थागौलै 1 2 ल' जादों नामा 10.1 ओमफ्राय मा 2 ल' जादों मोजां बुंना एसे मोजां बुं बड'लेण्ड आइजोखौबो बिदि जावोबालाय बड'लेण्ड आइजोआ बबाव थानांगो बड'लेण्डआव थानांगो ना हा सायाव थानांगौ जाखो बड'लेण्ड आइजो नोंहा माथो पकेटानो जिर' होननायानो जासिगोन ना इनबक्स आदा इनबक्सनि टपिकखौ खेबसेबाबो गानगोन आं लोगोआव होमबा इनबक्स बायनो नामा इनबक्स साबसक्राइब बायनो नामा साबसक्राइब फानग्रा बुहुद दङ नलबारिनिबो सासे दङ हारसा इमान लस जायो बायनानै लायोबा आं फार्स्ट टाइमाव भिउ बायदोंमोन फार्स्ट इउटुब खुलिनायाव भिउ बायदोंमोन आं र' आं थांगौ आं गान आइदिखौ दासो आं गानखांबायनो खर' मानो बिदि बुंखो थांसै खोमायो मा खालामनो सार नायग्रासो नायगोन मोनब्ला मा खालामनो सार नायग्रासो नायगोन मोनबा माखौ होनखो इनबक्स आदा नायग्रासो नायगोन ना मा होनखो आं जेबो बुजियासै ओमफ्राय आदा खर'आ मानो बिदिरखो इनियाव राव गैला बुंनो थाखाय आखाइल' दङसै आरो लिरनो थाखाय आखाइल' दङ ओमफ्राय जेनेबा खुगायाव फैयाबा आखाइजों माबोरै लिरगोन नङा होमबा आखाइयाथ' दङ लिरनो रेडि खिन्थु खुगायाव फैयाबा माबोरै लिरगोन ओंखायनो माने आखाइखौल' थिखोहरबाय थाबाय आरो बियो ना बिदिखा आरो कमेन्ट्सखौ गोजौनिखौ फराय सोरनिखौ खर'निखौ नों खावलायजों माजों जावखोनो आं मिथिलालै इनबक्स साबसक्राइब बायनो नामा बेखौ नायदों र' आं थांगोन आं गानहोगोननो बेखौबो नायदों बेथ' माबानिसो के बड'
komen neng mana fैया dudu neng mana fैया neng tali taji hor ओरैनो komen neng mana fैया komen neng mana नुजाया फैबाय इनबक्स फैबाय बाब मुसुरलायो बहानि लाय बैयालाय दैमालु अफिसियेल बहानिलै बायालाय बाय माने आब' आङो माबानि जोंहा फैबाय बिगोमा फैबाय बहानि आङो बाक्सानि दै आं गवालपारा थायो आं आब' होनदोंब्रा आब' होनदोंब्रा बाय होनबा बोरैबा खोनायोलै सना खन्थाइया बहा थांखो जारौ कबिताया टिउसन सिखायदोंनो उन्दैफोरखौ थांबाय आरोना मा खारबाय थायो रे खर' गाज्रि बाजै फैबाय बाजै ओमफ्राय खालायबाव माथो मा खालायबाव माथो मा होननाय जाखो आं माथाया एसे गरम दै ओमफ्राय आङो मा होनो फरायनो रोंनालाय माबा जायो एसे फुल जायो आरोना आरो खर' बेसे जोङो सार्च लायनो र' 1 घन्टा जाबायलै दिनै लाइभआव 33 9 नोंसोरो कमेन्ट हराबा आं मुसुरबाय थागोन येस नांगौ नामा आइस नांगौ नामा मा आइस नांगौ नामा आं मिथिया नाङा होनलाय मिथियाबाबो नाङा होनबाय आरोना खर' गाज्रि मेगना बेरगुबो जाजोब्बाय मारै खालामनो जायो र' आदा खर'आ बुंनो राव गैलानो मानो राव गैला साबबाल'सै आयु थांजोब्बाय नायखोमाग्राया साबेसे दङ आखाइ थिखोलाय नायखोमाग्राया कमेन्ट लिरनो रोङाबा आखाइखौल' थिखोना हरलाय आं नायखोमाग्रा होननानै रिना बसुमतारी हाय हेलौ थेंक इउ दै आं लाइभआव फैनायनि थाखाय दै थेंक इउ पिहि फोन करशील ना की बौ पिहि फोन करशील मोर লগত কথা পাতিছে নাহে বোলে গাড়ীটো বেয়া হৈছে বোলে গাড়ী ভাল কৰিবলৈ দিছে Don, thank you. More diabetes.
बाक्सा अबेथिंनि आब'आलाय? आङो ना दैमालु बाक्सा इयाव इनबक्सा दोंना गैलाबा इनबक्सनि खाथिनि आरोना बिदि आरो बर'खुन एरिले ब बर'खुन अ न इत्या इत्या अ কিবা মুৰ্গী আনিবলৈ কিবা কৈছিলে এইদিনাখন যে দিছিলোঁ মই চুপ এনেকুৱা খালে आं नंमारगौ होनबा जाबायलै नोंदोबो खाथिनिसो माथो आयु आयु दैमालुआ अबेनि आइ लाभ इउ सनाफुर 22 25 के बड'आ दासो रिप्लाइ 22 23 24 25 गैया आं नंमारगौ होनबा नंमारगौ होनबा जाबायलै नोंदोबो खाथिनिसो माथो आयु आयु होनदो दैमालु अफिसियेल जइन मतलब होनबाय 22 नङाबा 24 नङा खर' गाज्रियादे मा हरगोथाय गरेस्वर तामुलपुरनि ब्रा तामुलपुर मा गामि आं मिथियालै खोनाबामोनलाय लोगो जादो आंजों रिना बसुमताजों लोगो जादो दा दैमालु लोगो गैयाबा खर' गाज्रि जादों लोगो गैयाबा लोगो जादो होनलाय हाय थांबाय बड'लेण्ड आं बिनि बिनानाव बियो सम गैयानो बेनिफ्राय आं फैदों आब'आ गैला जोंहानि आब'आ गैला बड'लेण्ड आइजोआ ओमफ्राय बेनि बदल आं फैदों दे सरि दे बेनिफ्राय आं मिथिगौ आब'नि जायगायाव आं फैबा मा होनो बारा मानसि फैनायबो नङा मानो होनबा आब'नि बुंनाया एसे बेलेग आरोना सिस्टेमा ओमफ्राय बेनिफ्राय आं बिनानावसो नालाय बेनिखायनो बारा भिउबो माबाबो फैनाय नङा आरोना ओमफ्राय थेवबाबो आब'आ आंखौ फैनो थिनदों नालाय आं फैबाय आरोना लोगोफोर दे हा लागाव आङो मिथिला आरो सोर खर' गाज्रि सोर मा जेबो मिथिला आरो आब'आसो मिथिगौ मालाय खर' गाज्रि होनबाय थायो खदाय ओमफ्राय आं मिथिया
आं खोनाबाय थादों आब'आ मा मा बुंदों आं खोनाबाय थादों आब'आ सोर सोरखौ बुंजादों आं मिथिखादों आरो ओंखायनो आं फैनो साहस मोनबाय आरो जेनेबा खर' गाज्रिखौ मा होननांगौ इनबक्सखौ मा होननांगौ केब'र्डखौ मा होननांगौ आं मिथिखादों आरो आब'नि बुंनायखौ खोनाबाय थादोंना आं बेनिखायनो फाग्लि जासिगोन नों जाया दानो आं बाग्लि जाया मनिटाइज जायाखै इउटुबनि फैसा दांनो मोनाखै आं दानो बाग्लि जाया কিবা খাবি না কিব হাবু কিবা খাবি বউ কিবা খাবি বৰষুণ আহোঁতে সোমাইছে চাগে মই চাহ খাম বুলি থৈছোঁ এনে खर'फोराव एम्फौसो हाबबाय नामालै हाबाखै मानो हाबाखै हाबाखैलै हाबो नामा एम्फौआ खर' हाबनाय नामा मालाबा मालाबा खोमा मोस्रोम हाबो आरो जाम्बा जाम्बा बाथ्रा बुङो दे आङो सेकेन्ड बड'लेण्ड मिथिगौ ना आं रागा जोङो दे बिदि बुंबा आं बुंदोंना बड'लेण्ड आइजोनि बिनानाव होननानै नोंसोर मानो बुजिया आब'नि जायगा आं फैनो मोना नामा आब'आ खिनांदों दैमालु आब'आ खिनहांदों मिथिया नामा ओंखायनो आं फैथ'दों आब'नि बायदि बाथ्रा बुंनो रोङा आङो थेवबो मिथिबाय तुलुमिना खारबाय दे सिरि सिरि आब'नि माला नै खिन्थु आब' बायदि रायख' नङा दे आं आब'नि खना मिथिगौ मिथियाबा आंनियाव सों आंनि मुङा माया माया आब'निया बड'लेण्ड आइजो मानो खारखो आब'लै दाबो खिखाङाखै नामा आं मिथिबाय दिनै प्रमान मोनमारबाय आं थारैनो दिनै आं मिथिमारबाय सेस दानाबा जावबायलै नों आंखौ जावाखै आं दिनै प्रमान मोनमारबाय आं दिनै बिदि खालामला दे मानो होनोबा जेरै नाम एरै जानांगौ नङा होमबा जेरै चेनेलनि मुं आरो जेरै मानसिनि मुं जेरै मानसिनि बुंनाय राव बिनि मानसिनि गाननाय जोमनायजों मिलायनांगौ माने गोरोबनांगौ आरोना बे जेसेबांखि हारिनि बाथ्रा बुंगोन बे जुदि हारिनि सिनायथिखौनो दिनै दिन्थिनो हायाबा अब्ला माबायदि मानसि जागोन नङा होमबा आं दिनै मिथिमारबाय खिन्थु उफाय गैया मा खालामनो दिनै गुबुननि न' जायगायाव थानाय मानसि न'आव थानायबाथ' न'आव थाबाथ' अलरेडि दख'नाखौनो गानखायो दे बेनो आरो सावथाल बुरि बायदिसो नुबाय आं बिनानावसोथ' बड'लेण्ड आइजोनि बड'लेण्ड आइजोआ खिनो थांदों मा
मोखांजों लाइफआव थाबावनो आरो बिदि नङालै दैमालु मानो बिदि बुङो माने आं दिनै जेनेबा आं सानबाय थायो दैमालु आं फोरमायनानै आं मानो बिदि खालामदों आं सानबाय थायो जे जेनेबा आंनि लाइफआव मानो फैया गोबां मानसिखौ आङो दसे समबाबो सापर्ट खालामनो हायो खिन्थु आंनि लाइफआव दिनै मानो फैया जाहोनखौ दिनै मिथिबाय आंनि बड'लेण्ड आइजो जेरै बड'लेण्ड आइजोनि मुं लानानै दिनै चेनेल खुलिदों नंगौ दिनै जों बड'लेण्डनि बेनिखायनो जेनेबा बांसिनानो इउटुबारफोरा हौवा माहारिफोरानो बांसिनानो हारिनि बाथ्रा बुङो नंगौ खिन्थु आइजो माहारिफोरा बिदि इउटुब खुलिनानै हारिनि बाथ्रा बुंनाया बुहुत खम जानानै दङ बेनिखायनो दिनै आं फैदों जे आङो हारिनि माबा मोनसे नुनायखौ आं दिनै आंनि चेनेलनि गेजेरजों आं दिनै बुंथिनानै होगोन सोरबा नायबा नायगोन नायाबा गैया दिनै जौगालाङोबा आंनि चेनेलखौ आं जौगालांहोनो हायोबा आं सोरखौबा गोरिब न'खरखौ आं खहाय खालामनो हागोन बिदि साननानै आं दिनै चेनेलनि खुलिनायनि थांखिया बेनो खिन्थु आं दिनै प्रमान मोनबाय आं दिनै लाइभ फैनांगौ खिन्थु गुबुन हारिनि ड्रेसजोंसो फैनाय जायो नाथाय उपाय गैया मानि थाखाय जों गुबुनाव थानाय मानसि खामानि मावना जाग्रा मानसि उपाय गैया गावनि दख'नाखौ गाननोबोसो एसे टाइम नांगौ नङा होमबा दिनै सिरि सिरि लाइभबो फैखोमायो नंगौ दिनै लोगो लोगो मोनफायना होबाय अब्ला माबायदि जागोन नङा होमबा थेवब्लाबो उपाय गैया दसेखौ थाथारनोसै होननानै दिनै ओमफ्राय फोरमान मोनबाय जे दख'ना गाननाय समाव मानसिया गोबां जादोंमोन दा साथामल'सै आरो दख'नाखौ चेन्ज खालामनाय लोगो लोगो दिनै गुबुन हारिनि ड्रेस गाननानै नेक्स्ट माने मोनसे लाइफआवनो दिनै फैफिनबाय नाथाय मानसिफोरा खारजोब्बाय आं दिनै प्रमान मोनबाय जे आं दख'ना गानना फैयागौ मानि आंनि लाइफआव मानसि जानाय नङा बेखौ सानबाय आं दिनै बुजिबाय आरो मा जाखो दे थाब बुंदों आं सरि दे बाथ्रा बुंनाया एसे गोलाव जाबाय मानसियानो दाउलेबसो नालाय केबद' ओमफ्राय खर' गाज्रि आं थांनोसै बाबायलां बिदि बुंबा आयु मानो आं बिदि बुङाखैथ' आं थांनोसैलै बाबायलां बिदि बुंबानो आं जे बुङाखैथ' फैला आंबो हौवाफोरखौल' बुंदो ना मा आं खोनाजोबासै नङा जोंनि हारिनि बागै बाथ्रा बुंबाय बांसिनानो हौवा मानसिल' आरोना ओमफ्राय हिनजाव मानसि गैया आरोना बेनिखायनो दिनै आंबो बड'लेण्डआव थानाय हिसाबै दिनै बड'लेण्डनि सिमां दङ बर' हारिया बड'लेण्ड मोनफुंनायनि सिमां दङ होननानै माने दिनै बड'लेण्ड आइजोनि मुं लानानै दिनै चेनेल खुलिबाय होनदों आरो ना इनबक्स जानो आङो ना बेनि थाखायनो आं दिनै जेनेबा बड'लेण्ड आइजो लानानै दिनै लंपेन्ट गाननानै जुदि लाइभ फैबा सोर फैगोन नङा होमबा दिनै आं प्रमान मोनबाय बेखौ बुंदो आरोना बेनिखायनो आं दिनै दख'ना गाननानै फैबाय थासिगोन आरोना टाइम मोनबासो फैनो हासिगोन टाइम मोना फैना दिनै लाइभ होबाय थानाय समावनो मोनफिनना हालायबायना मा जानो बिदि आरो ओमफ्राय दख'नाखौ चेन्ज खालामनाय लोगो लोगोनो मानसिफ्रा खमायलांबाय आरो बेखौ बुंदो आरोना आंनि इनबक्स जादा दै माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबायबा आंखौ गावनि बिनानाव साननानै निमाहा जाबाय दे होमबा खोन्थाबाय आङो इनबक्स जादा दै माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो आंखौ जेनेबा दख'ना चेन्ज खालामनायनि थाखाय आं नायदों आरोना जेनेबा मा होनो फैमारदोंमोन नै दानि दख'ना गाननायाव ओमफ्राय खारजोबफिनबाय आरो जेनेबा नामजों मानसिनि बुंनायजों आंनि गाननायजों गोरोबा बेनिखायनो माने इन्टारेस्ट मोनो आरोना थै बड'लेण्डनि मुं लानानै गुबुन हारिनि ड्रेस गाननायसो होननानै माने फैयो आरो खारफिनलाङो बिदि जायो आरोना दा नुमारबाय दा सानैल'सै खर' गाज्रि आदा बिदि आरो न' गासिबो गाज्रि मोनमारो नंगौ आं खिन्थु लंखौ जों गाननायखौ जेबो बाजानो गोनां गैया मानोबा जों गुबुनाव थानाय मानसि बेखौ जोंखौ गासै मानसियानो जोंखौ मिथिजोबा आरो बुजिजोबा मानि थाखाय जों गुबुन हारिनि ड्रेस गाननो गोनां जायो बबेयाव थायो जोंखौ गासैबो मिथिजोबा बेनि थाखायनो आरोना मानसिफोरा डाइरेक्टलि बे मेगननि नोजोरा नेगेटिभसो थांखायो आरोना बे मानि थाखाय दिनै दख'नाखौ गारनानै गुबुन हारिनि ड्रेस गाननांगौ बेखौ सानहरखाया आरोना गाज्रि मानसिया बायदिसिना गोबां खोथा माने बेनो आरोना होमबा हौवा मानसिखौ बुंनांसिगोन जोङो जेनेबा हौवा मानसि लाइभआव फैबा गामसा गाननानै मानो फैया बिदि
आं हले लंपेन्ट गानखायो गामसा गानखाया बिदि जायो आरो बिराद दुखु मोनबाय आं दिनै गावगोन गाव खर'आ एसे दासो मोजां जाहांदो र'लाय बखि बखि लाइभ टुगेदार खालामदो दे दसे खालामनो दे खालाम दे आदा आंनिजों खालाम दे